jangka masyarakat फिसा-फिसाथारनै बिदिनो गोसोआ मोजांबा दुगैलायनो लोगोफोर गोसोआ साफाबा भगबानाबो मिथिखायो स' नायनाय बिदि नाथुर दिनै बिराद फुंजानि नाथुर लाबाय आरो ना गायसिमोन नाथुर गोरलै लाबोनोसै आरो ना नोंथांमोन देखायग्रा नाथुर फिसाया माबायदि गारि गंनै लाबाय आरो नै ओरै गंसे ओमफ्राय ओरै गंसे आरो ना गायसिमोन जों दा थांगासिनो नाथुर फिसाखौ बोख्लायनो आरो ना गायसिमोन नोंथांमोना दाइलामावसो लाबोयो नै नाथुरखौ आरो ना गोरलै नै द्रामावसो लाबोयो गारि गोलावजों लाबोबाय नै बिदिनो गारि दिनै आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गायसिमोन नाथुरखौ जों माबोरै फुख्रियाव आगारो आरो ना माबोरै लाबोयो आरो ना नायबाय आं नोंथांमोन देखायसै दिनै नैबे पाइपखौ सोमबाय आरो ओंखारबाय आरो ना गायसिमोन नै पाइपआ नै गिदिर आरो ना गोरलै आदा jangka masyarakat फिसा-फिसाथार नै बिदिनो आरो ना नोंथांमोना नुदों जाथारनांगौ आरो ना नाथुरखौ दा लाबोनायखौ नै गारनो नागिरदों आरो ना नैखौ आगारग्रोनोसै गाख्लायगासिनो थ' बिदिनो आगारजोबगोन आरो ना दिनै 6टा मोनबा आगारगोन आरो ना गायसिनो गासिबो सेंग्राफोरा आगारगासिनो दं बे गंसेया खालि जाबाय गायसिमोन नै गंसे खालि जाबाय आरो ना आरो दा गंबैसे आगारगोन आं मोनथिया जायखिया गंथाम गंब्रैसो आगारनो हागौ जायखिया बाव आरो ना एसे बुरजायैनो आगारगोन जानो हागौ खय लाख फैदों मोनथियाना आरो ना गायसिमोन दा लागायगासिनो दं होगासिनो दं नै हरबावबाय आरो ना गायसिमोन नै स' नै बिदि भिडिअखौ मा जागोन नायबाय थाबानो जाबाय आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं दिनै खय थारिख जाखो दिनै 22 आरो ना थारिखआ 22 तारिखआव आगारबाय आरो दिनै लास्ट गायसिमोन हगारगासिनो गंब्रै नागारखांबाय आरो ना गंब्रै लागारखांबाय दा गोरलैया नायगासिनो जोंना सुपारभाइजार आरो ना गायसिमोन बैखौ नायगिरबावदों नाथुरखौ आगारखांबाय आफाया बाव आगारखांबाय एबार दंबावो बेयाव गैया बै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दंबावो आगारनांगौआ जोबखांबाय आरो ना नोंथांमोना लास्टसिमल' नायलांबाय थाबानो भिडिअखौ चल' मावग्रोनोसै खामानिखौ जों एसे गोथौ मानसिफोरा नायगासिनो मावाखैदां मावलि गैया आंहा नायगासिनोसो आं एसे मावनो नायगासिनो ओरै माखासे नाथुर आगारगासिनो दं ओमफ्राय आंनि खामानि ओंखारलायबाय आंनि फुख्रियाव आरो ना बानायहैग्रोनोसै ओमफ्राय आंनि नावआव फैबायनो थांग्रोनोसै बानायहैग्रा होनबाय गायसिमोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मास मोननै जाबायमोन गायसिमोन दाना होनो मोनि आरो ना दिनैनिफ्राय स्टार्ट जाफिनबाय दाना होनांगौआ जोंना आरो ना गादों खोमा लबारा बेखौ गोदान लागायनो थांगासिनो आं गायसिमोन दिनैनिफ्राय आगारफिनबाय आरो ना नाथुरखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ माबायदि जादों आं मिथिया भिडिअ क्वालिटिया बिराद खम जायो गायसिमोन आंना मबाइला आरो ना बिराद दाम खमनि जाहैबाय ना मबाइला बेखायनो खम जायो भिडिअ क्वालिटिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना भिडिअखौ गायसिमोन नै बिनो बायनानै दं आरो ना नै लबारा जिनाय दं दा नैबे लबार गोदानखौ लागायगोन आं गायसिमोन दे होमबा मावग्रोनोसै आरो ना खामानिखौ नैबेनो बायनानै दं नै मोनसेया मोजां मोनसे जिनानै दं नै लोगोफोर लगायखांबाय आरो आं ना गोदानखौ मटर सायाव गाखोना दं नै दा फांखा सायाव लगायखांबाय आरो ना नैखौ जाबाय आरो ना बेयो रेडि दा थांसै गायसिमोन नै जोंना फुजा होबाय आरो ना गायसिमोन आंबो एसे खुलुमसै आरो ना आंबो खुलुमबाय आरो ना गायसिमोन जेला नाथुर मोजां जानायनि दुगैयाबाबो होबाय आरो ना आं खुलुमबाय गोसोआ मोजांबा दुगैलायनो लोगोफोर गोसोआ साफाबा भगबानाबो मिथिखायो बेखौ आरो ना गायसिमोन दा आंबो खुलुमफिनबाय आरो ना आंनि फुख्रिया मोजां जानायनि आरो ना नाथुर हगारगोन नालाय बेखायनो एसे फुजा होनाय जाबाय आरो ना गायसिमोन दे बेखौ नै फांखा बानायदों नैबाव सासेया नैबाव
मानि फांखायाथ' रेडि जोबखा आरोना ओमफ्राय स्टार बक्स माखासे गैयामोन बेखौ दा कानेक्सन खालामफिनजोब्बाय आरोना नै बिसोरखौ लगायफिनजोब्बाय आरोना गिदिंबायानो फांखायानो ओरैजाय होननानै ब्र'आ बानायगासिनो अक्सिजेन होनासो लाबायनाय गाइसमोन नाथुरखौ अक्सिजेनसो लाबायनो अक्सिजेनजों अक्सिजेन सोबजोबो दैयाव नै गाइसमोन नैबाव द्राम मोननै आगारगोन ओमफ्राय आंनियाव मोनसे आगारहैगोन दा गाइसमोन ना नै बे अक्सिजेन खेमा गोजा अक्सिजेन सोबनानै लाबोजोबो नै आंनियावबो आगारबाय आरोना गाइसमोन नै आगारना आगारबाय आंनियाव फैबाय फुख्रि फिसायाव मोनसेल' आंनियाव दाब्बा मोनसेल' आगारगोन आरोना रायलायगासिनो आसोलफोरा जोंनि बायजारियो बै नाथुर लाबोनाय मानसि नै गगासिनोलाय आरोना आंनियाव दिनैनिफ्राय दाना सारनाया स्टार्ट जाबाय आरोना गाइसमोन आंनियाव आगारबोखांबाय आरोना नै आसोलफोरा दा फुख्रि गंसे दंबावो दा थांगासिनो आगारनो आरोना ओरैजाय आंनियावबो आगारबोखांबाय फुख्रि गंसेल'सो दा आरोना द्राम मोनथाम दङ बेखौ आगारनानै जोब्बाय आरोना दिनैनि खामानिया दाना सारनाय खामानि फैलायसै नायदो जोबजासिम नोंथांमोनहा ना जोब्बाय गाइसमोन बेनो लास्ट दिनै जोबथ'बाय आरोना गाइसमोन जोब्बाय गाइसमोना दिनै नाथुर हगारनाया दिनै जोब्बाय आरोना लोगोफोर नै थांसिनो बिसोरो बैयावबो द्राम थिखोगासिनो मोनसे जोब्बाय होमबा भिडिअखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आरोना थांसिगोन ना गाइसमोन नै जाबाय लड होखांजोब्बाय आरोना खुलि जाबाय बाय बाय